गोसो माने मा? जाय मानसिनि गोसोआव बिराद मोजां मोजां हाबा मावनो लुगैयो, गोदोर मानसि जानो लुगैयो, गोदोर खन्थाइगिरि जानो लुगैयो, गिदिर राइटार जानो लुगैयो, गिदिर फोरोंगिरि जानो लुगैयो। गोहोआ जोंखौ बेबायदि बुंबाय थाङो, बारा फरायना मुद 10 घन्टा 12 घन्टा फरायनांगोन, इसेबां फरायबाय थैखालांगोन मानसिफोरा। फरायना फरायनाङा, जा मुरु खाओ पिय मस्त करो, मबाइल थुबाय था। जाय सेंग्रा सिख्लाया गावनि लुगैनायफोरखौ हमथानो हायो, है आं बाराखि जाया, बाराखि जाबा फरायनाया, है आं बाराखि मबाइलखौ नाया, मबाइल नायबाय थाबा फरायनाया, है आं बाराखि सेंग्राफोरजों रायज्लायबाय थाया, गोसोखौ हमथाना। बाथौ आश्रमनि बाथौ आश्रम फरायसालिनि सिबिजाथाव गोरायुं आरो फोरोंगिरि नोंथांमोन, आरोबाव सिबिजाथाव आइ आफामोन आरो अनजाथाव फरायसा फरायसुलिमोन, गिबि गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ खेबसे बावहरबावबाय। आरो जोंहा आफादगिरिया बुंनाय लेखा सुंद'यै बुंनांगोन आरो सुंद'यै आं बुंगोन। आरो बेवहाय आं माने मोननैसो आयदानि सायाव एसे एसे नोजोर बोनानै बुंनो नागिरदों, जाय आयदाफोरनि सायाव आं एसे गियान मोनबाय। दा 56 बोसोर बारलांबायनो, बे बैसोआलागै आङो मा मा गियान मोनखो मोगथां जिउजों मोगा मोगि जानानै, जेरैबायदि आङो जगा खालामदों 45 बोसोर आरो जगानि थाखाय ट्रेनिं लादों आङो गोबां गुरुफोरनि आन्दाराव, मुलुग मुंदांखा जग गुरु रामदेब, मुलुग मुंदांखा जग गुरु बेबायदिनो सतगुरु बिथांमोननि आन्दाराव ट्रेनिं लानाय। गथिखे मोदोमनि बागै एसे बुंगोन आरो बिनि उनाव सोलोंथाइनि बागैबो आङो 7 बोसोर कटन कलेजाव फरायदोंमोन इडुकेसन साबजेक्टआव, आरो बेनिफ्राय 28 बोसोर आं फोरोंबाय। सोलोंथाइनि बागै एसे बुंगोन। आरोबाव आङो बावैसो गोसोनि बागै स्टाडि खालामबाय थादों आरो लिरगासिनो दङ, बिजाबफोरबो लिरगासिनो दङ, बे गोसोआ मा बुस्थु बेनि बागै, आरो बिफा हिसाबै मा मावनांगौ दोङो। आंबो 27 बोसोर जाबाय बिफा महरै। बेबायदि बाङाय बाङाय खोथाफोरखौ बुंगोन, जाय खोथाफोरखौ आङो जिउजों मोगा मोगि जाबोनानै मोन्दांथिदों, फुरा प्रेक्टिकेल आरो मोगथां गियान जिखिनि मोनदों आं। सेथियाव जाबाय मा, अनजालु अनजालि फिसाफोर आरो आइ आफामोन, जे शरीर खलु धर्म साधनम होनना बुंदों। जोंनि फिसाफोरनि सोलेर एबा मोदोमखौ मोजाङै लाखिनो थाखाय नाजानांगोन। शरीर आद्यम खलु धर्म साधनम माने मा? सोलेर एबा मोदोमा मोजाङै थाब्लासो जोङो खामानि मावनो हागोन। जोंनि जिउनि रंगिना संगिना सिमांफोरा जोंनि मोदोमनि बोलोनि सायावसो सोनारगोन। आरो बेखायनो जाय हाबाखौ मावोब्ला जोङो जोंनि मोदोम एबा सोलेरखौ गोख्रों खालामनो हागोन, बे खामानिखौ मावनांगोन। जेरैबायदि जोंनि मोदोमखौ गोख्रों खालामनो थाखाय सेथियाव जोङो नांगौ रोखोमनि मोजां आदारखौ जानांगोन, नैथियाव कसरत एबा एक्सारसाइज खालामथारनांगोन। बिनि खुनु खाथिर बाथिर गैया, नोङो खारनाय बारनाय नङाबा जगा खालामनांगोन। आरो थामथियाव जाबाय रेस्ट होनांगोन, रेस्ट। आरो दे आं मोनसे जगा होनना बुंदों। मा जगानि सोदोबथियानो जाबाय, बे जगा सोदोबा संस्कृत सोदोब जुसनिफ्राय फैदों आरो बिनि सोदोबथियानो जाबाय खौसे खालामनाय। थारमाने गोसो, मोदोम आरो जिउ बे मोनथामखौ खौसे खालामनानै जोंनि मोदोम सिङाव इसिखोमानानै थानाय गोहो आरो बोलोखौ सांग्रां खालामनाय एबा गोहोगोरा बोलोगोरा खालामनाय, बेखौनो बुंदों जगा। दा बेखायनो गोदो गोदाय भारतबर्षआव जग खालामनाय मानसिफ्रा बिराद बोलो गोरा, सोलो गोरा आरो धैर्य गोनां मानसिमोन बिसोरो। दा बेखायनो जोंनि फिसाफोरा गोबाङा फरायबाथाय खालि फरायनाय थं थं थंल' बिदि जाया। फिसाफोरखौ खारनो होनांगोन, फुङाव मोनबो ब्याम खालामाबाबो फुङाव खारनांगोन, हायोबाथ' दैयाव सानस्रिनांगोन, दंफाङाव गाखोनांगोन, बिदि खारनाय बारनाय बेफोरखौ थारमाने जोङो जाहाथे बार दै हा अखोरां बा बे अखा दै जेबो जोंखौ लरसर खालामनाया, जेबो लोरबां खालामनाया, बेबायदि जोंनि फिसाफोरनि मोदोमखौ स्टिल बडि गोदि जों दानांगोन आरो एखेबारे। बाय अखा नांबानो गगा मोननाय, बाय सान्दुं खर' नांबानो खर' सानाय बे जानो हाया जुदि जोङो मोजां रोखोमनि आदार जायोबा। बेखायनो बुंदोंमोन जे मोदोमखौ मोजाङै लाखिनो थाखाय मोजां आदार, नैथियाव जाबाय एक्सारसाइस, थामथियाव जाबाय रेस्ट नांगोन। आरो बेबायदिनो जोंनि गोसोखौबो गोख्रों खालामनो थाखाय मोनथाम खामानि मावनांगोन। मोनसेया जाबाय गोसोनि आदार, आरो गोसोनि आदारा जाबाय मोजां रोखोमनि गियान, दाजाबथायारि नलेज, पजिटिभ थिंकिं, मोजां मोजां गियान, जाय गियानफोरा जोंखौ गोहोगोरा बोलोगोरा खालामनो हायो। नलेज is power होनना बुंदों, आरो बे गियानखौ गोहो होनना बुंदों, आरो गियानखौ खामानियाव बाहायबानो जोङो बोलोगोरा मानसि जायो। थ' गोसोनि आदारा जाबाय गियान, आरो बे गियानफोरखौ मोननो हागोन सारफोरनि मोजां मोजां खोथाखौ खोनासंनानै, आरो मोजां मोजां बिजाबफोरखौ फरायनानै, आरो मोजां मोजां लेक्सार होग्रा मटिभेटर बिथांमोननि बाथ्राफोरखौ खोनासंनानै। आरोबाव गोसोनि कसरत एबा एक्सारसाइज होनना बुंनाय मोनसे बुस्थु दं, बे जाबाय मा जागोन दा गोसोनि कसरत एबा ब्यामा जाबाय जोङो बाय हाजार हेंथा हेंसिखौ नेवसिनो नाजानाय, गोरा गोरा खामानिखौ मावनो नाजानाय। इंराजिया गोरा, बेखौ जोङो सोलोंनो नाजानाय। सानखान्थिखौ गोरा होनना बुङो, जों बेखौ सोलोंनो नाजानाय। जिउनि एबा जिउजों मोगा मोगि जानाय हेंथाफोरजों जेब्लानोखि जोङो मोगा मोगि जागोन, आरो जाय हेंथाफोरखौ जों सौसिनानै आवगायलांब्लानो जोंनि गोसोआ गोख्रों जायो। बेखायनो जेंनाफोरखौ गिबा जानाय नङा, प्रब्लेमफोरखौ गिबा जानाय नङा। आरो थामथिया जाबाय गोसोनि रेस्टआ जाबाय, जिरन लानाया जाबाय सोरबा सासे मानसिजों मोजाङै सावरायनाय, जाय मानसिखौ नोङो बिराद फोथायो, ट्रास्ट होनना बुंदों। जोङो जायखौ फोथायो बिजों गोसो गोरबो होनानै गोसोखौ खेवनानै रायलायबाथाय गोसोखौ बिराद गोजोन मोननानै लायो। That is the rest of the mind होनना बुङो। दा बेबायदिनो रायजो राजाफोर आरो फिसाफोर, आं गोसोनि बागै बाहाय बुंनो नागिरदों। जोङो गोसोखौ नुवा दै, ओरैनो मुलुगाव मोननै मुलुग दङ। मोनसे जाबाय भिजिबोल एन्ड इनभिजिबोल वर्ल्ड, नुनाय मुलुग आरो नुयै मुलुग। जेरैबायदि जोङो गोसोखौ नुवा, बारखौ नुवा, कारेन्टखौ नुवा, जोंनि मेगनेटिक पावार, ओइ जे मुलुगनि बोगथाबमा गोहो, बेखौ जों नुवा, नाथाय बिसोरनावबो बिराद गोहो दं। आनान गसाइखौ नुवा, जिउमाखौ नुवा, नाथाय मोनसे खोथाखौ गोसो लाखि, जाय बेसादफोरखौ जों नुवा बिसोरसो बिराद बोलो गोरा गोहो गोरासिन। जों दा जेबायदि मोब्लिब गोहोखौ जों नुवा, दांना नायसं, कारेन्टखौ दांना नाय, कितना पावार है। बारा जेब्लानोखि बार मोदायनि महर लानानै फैगोन, होमबासो गम मोनगोन, बाप्रे बा मा रोखोमब्रा बिलाय। दा बेबायदिनो आनान गसाइखौ नुवा, बेनिखायनो खायसे फोथाया, थैनो टाइमावसो हे आफा बोराइ बाथौ आंखौ खेबसे नायहर ओरै होनना बुङो। दा बेखायनो बुंदों मा, नुनाया जाबाय मा, मोदोमखौ नुयो, बेनिखायनो जोङो बारा धान्दायो, पाउडार स्न' किबा किबि इलिस्टिक पिलिस्टिक लागायना होयो। दा नाथाय जाय बेसादफोरखौ जों नुवा, बे नुयै बेसादफ्रासो बांसिन बोलो गोनां आरो गोहो गोनां। आरो बेखायनो मोनसे बुंदों मा जे जोंनि गोसोखौ नुवा, नाथाय बे गोसोआवनो किमान गोहो बोलो सिखोमानाय थायो। दा। माइन्ड एडुकेसनिस्टफोरा। आरो माइन्ड एडुकेसन माने मा? The systematic study of the mind is called the mind education. Systematic study of the mind एबा systematic study of the heart. गोसो आरो गोरबो, जों मोननै माने सोदोबखौ बाहायो। गोरबोआ जाबाय थौलेट सोदोबथियाव, माबाया गोसोखौ जाबाय थौलेट सोदोबथियाव आरो गोरबोखौ जाबाय गोथौ सोदोबथियाव। दा आइ आफामोन मा होनना बुंदों? गोसोखौ जों नुवाबाबो जोङो सम सम दांग्रोमना नायनांगौ, जोंनि गोसोआव माबायदि साननायफोरा सोलिगासिनो दङ। जोबोद सम सम जोंनि मोदोमखौ दांग्रोमना नायनांगौ, माबिथिं गाराय जादों, माबे मोनसे लोरबां जादों। आथिङा लोरबां जादोंबा थाबायनांगोन, आखायाबो लोरबां जादोंबा एक्सारसाइस खालामनांगोन, खारना होनांगोन, बारना होनांगोन। होमबासो आथिं गांखंफोरा एकदम हाथियार बायदि गोख्रों जागोन। दा बेबायदिनो मा होनना बुंदों? जोंबो जोंनि गोसोखौ दांग्रोमनानै नायनांगोन। आरो मोनसे खोथाखौ बुंनो आइफोर, गोसोखौसो आसोल होनना बुंदों। If we want to succeed, mind is the root होनना बुंदों। गोसोआ जुदि पापि जाबायबा, गाज्रि गाज्रि साननायफोरा गोसोआव गेलेबाय थायोब्ला, थारमाने नोङो गाज्रि जालांसिगोन। जेरै सानो एरैसो जोंनि मावनाय दांनाय, आसार आखु, बेबहार पार्टिफोरा जायो होनना बुंदों। दा बेखायनो जोंनि अनजालु अनजालिफोर, फरायसाफोरा नायनांगोन, नोंनि गोसोआव जुदि फरायनाय खोथाफोरा जुदि गेलेबाय थायाखैबा, भइसेसनि बाथ्रा, नेरेसननि बाथ्रा, दहाय खनसे खन्थाइ फरायदोंमोन, बिनि खोथाफोरा जुदि नोंनि गोसो गोरबोआव गेलेबाय थायाखैब्ला, खालि दहाय मबाइलाव माबा मोनसे लेथ्रा सावगारि नुदोंमोन, बेखौसो जाखांबाय थायोब्ला, दहाय मायाबा आङो हामा सिनेमा नायदोंमोन, बेखौसो मन जाखांबाय थायोब्ला, थारमाने दाल में कुछ काला है। गोसोआव जेरै बे पापि साननायफोरा गेलेबाय थायोब्ला, बुंखाना होदों फिसाफोर, नोंसोर माब्लाबाबो मोनसेबो खामानियाव उदायनो हानाय नङा। कानाडा इउनिभारसिटिनि पণ্डितफोरा रिसार्च खालामना दिहुनदों संदाननानै, सानसेयाव 6,000 जोंनियाव साननायफोर फैयो होनना बुंदों। आरो बे 6,000 साननायफोरखौ हिसाब खालामै नायबाय, राफलि से मिनिटआव स्निथा साननाया फैयो। आरो बे स्निथा साननाया स्निथा दंफांनि एबा फिथाइ सामथाइनि बेगर बायदि। थारमाने जोंनि साननायफोरा बेगर बायदि। आपेल बेगरखौ फैयोबा जोङो आपेलखौ मोनजागोन, थाइजौ फिथाइनि बेगरखौ फैयोबा जों थाइजौ फिथाइखौ मोनजागोन। दा गतिके जों मा सानबाय थादों? जोंनि गोसोआव मा साननाया गेलेगासिनो दङ? You should navigate your mind होनना बुंदों। नोंनि गोसोनि थाथायखौ, पजिसनखौ, हाल सालखौ जोङो नायनांगोन। बेनिखायनो जुदि फिसाफोरा बायबो जुदि फरायनो लुगैयाबा, जानो जानो लुगैबाय थायोबा, मबाइलखौ थुनु थुनु लुगैबाय थायोबा, मबाइल फाग्ला जाबायबा, बाइक फाग्ला जाबायबा, आरोबाव मबाइल गेम फाग्ला जाबायबा, आरो सिकर फाग्ला जाबायबा, आरो किसुमाना सिप फाग्ला फाग्लि जायो, सिपखौनो पेकेटि पेकेटि जाबाय थायो। दा बेबायदिबा नोंसोर फरायनो हानाय नङा दे फिसाफोर। दा बेखायनो बुंदों मा जे जेरैबायदि दंफांनि रोदाया सेवोबा बे दंफां जाना थाबावगोन? मानसिनि गोसोआ सेवोब्ला बे आरो गैला, जेबो जानो हानाय नंलिया। बेखायनो फिसाफोर, जोंनि गोसोआ बिउटिफुल जानांगोन, समायना जानांगोन होनना बुङो। Our mind should be beautiful, our mind should be creative. Beautiful, समायना गोसो माने मा? जाय मानसिनि गोसोआव बिराद मोजां मोजां हाबा मावनो लुगैयो, गोदोर मानसि जानो लुगैयो, गोदोर खन्थाइगिरि जानो लुगैयो, गिदिर राइटार जानो लुगैयो, गिदिर फोरोंगिरि जानो लुगैयो, मोजां प्रफेसार जानो लुगैयो, आरो मुंदांखा मोसाखावरि जानो लुगैयो, मुंदांखा बिजनेसमेन जानो लुगैयो, आइनि फारसे जायनि गोसो गोरबोआव सिबिनाय दङ, फोरोंगिरि फारसे जायनि गोसो सिबिनाय दङ, आरो जाय हाबाखौ मावदों बेखौ मोजांनिख्रुइ मोजांसिनै मावनो थाखाय जायनि गोसोआव हांखुर जानानै थायो, जायनि गोसोआ, बेनो आसलथे समायना गोसो, जायनि गोसोआव गाज्रि साननायफोरा बासा लाया। आरो जोंनि गोसोआव फिसाफोर। हामा साननायफ्रासो फैनो नागिरबाय थायो, फैनो नागिरबाय थायो, फैनो नागिरबाय थायो। बेनिखायनो बुंदों मा, नोङो मैगं गायबा हाग्रा रज'गोन, बे हाग्राखौ फुना होनांगोन बासा फिसाफोर, नङाबा नोङो मैगं मोनजानाय नङा। थिग बेबायदि नोङो जुदि मोजां डाक्टर जानो लुगैदोंबा, मोजां प्रफेसार जानो लुगैदोंबा, एसिएस IAS officer जानो लुगैदोंबा, नोङो फरायनायाव गोसो होनांगोन। आरो लेखा फरायनाय टाइमाव बायदिसिना गाज्रि साननायफोरा जोंनि गोसोआव फैनो नागिरबाय थागोन, नों बेफोरखौ नागारनो हानांगोन। बेखौनो माइन्ड एडुकेसन स्पेसियलिस्टफोरा बुङोबा डेस्ट्राक्टिभ भइस, जोंनि गोरबोआव फोजोबलु माथोआ रिंखांबाय थायो। मा बे फोजोबलु माथो एबा डेस्ट्राक्टिभ भइसआ मा? बियो मा बुङो? है बारा फरायना लाब गैयालै, है एसे उन्दुबोलै, ए जाबोलै अमा बेदर बा एसे बारा जाबोलै, बारा फरायना लाब गैयालै, है इंराजिया मस्थ गोरा नायनानै इखो बुजिमोनदों बाथ्राखौ। बेबायदिनो जोंनियाव बे खायसे फोजोबलु गोहोआ जोंखौ बेबायदि बुंबाय थाङो, बारा फरायना मुद 10 घन्टा 12 घन्टा फरायनांगोन, एसेबां फरायबाय थैखालांगोन मानसिफोरा, फरायना फरायनाङा, जा मुरु खाओ पिय मस्त करो, मबाइल थुबाय था, मबाइल गेमा किमान बरिया नायबाय था, नायबाय था, नायबाय था, ओरै बुंबाय थायो। आरो दा बेबायदि जोंखौ अरायसम बे पापि साननाया, फोजोबलु गोहोआ अरायबो जोंखौ धंस' खालामनो नागिरो। आरो सेंग्रा सिख्ला टाइमाव बांसिन आरो बियो जोंखौ गाग्लोबनो नागिरो। आरो फिसाफोर, जोंनि गोरबोआव मानै मोसा दोङोलै, मानै मोसा, टु टाइप्स अफ टाइगार। आरो बे मानै मोसाया अरायबो दावहा नांबाय थायो। मोनसे मोसाया जाबाय मा, इभिल टाइगार बा वल्फ होनना बुंदों, कुकुरनिसिया बा। बे मोनसेया जाबाय इभिल टाइगार, बे जाबाय गाज्रि। आरो मोनसे मोजां टाइगार। माने गाज्रि टाइगारा मा? गाज्रि टाइगारनि आखल आखुआ मा? सोरखौबा बुथारनो जोथारनो लुगैनाय, मालायनि मोजांखौ नायनो हायै, मालायखौ मोनसा खालामनाय, पापि बाथ्रा सानबाय थानाय, गाज्रि बाथ्रा रायलायबाय थानाय, मानसिखौ मुगैनाय, आइ आफाखौ मुगैनाय, फोरोंगुरुखौ मुगैनाय, एकदम गाज्रि। आरो बे आरो बे मोजां टाइगारा मा? सहायनो हानाय गोहो, खामानि मावनो हानाय गोहो, सिबिनाय मोनसे गोसो, फुजिनाय मोनसे गोसो, मोजां मोजां खामानि मावनो लुगैनाय मोनसे गोसो। दा बे माने मा होनो, मोजां आरो गाज्रि मोसानि गेजेराव अरायबो दावहा नांबाय थायो। जाय मासे मोसाखौनो नोङो बाराखि अनगोन जाहोगोन, बे मोसायानो माला देरहासार जागोन। बेखायनो नोंसोरनि बा बयनिबो गोसोआव बेबादिनो मोजां आरो गाज्रि मानै टाइगारा अरायबो दावहा नांबाय थायो। आरो मोजां टाइगारा जुदि देरहासार जानो हायोबा नोंहा जौगाबाय। बेखायनो फिसाफोर, जोंनि गोसोआव बेबायदि दावहा नांबाय थायो, बेखौ जोङो दांग्रोमना नायनांगोन। जोंनिया आंनि गोसोआव गाज्रि टाइगारासो दोङो नामा ना मोजां टाइगारासो दङ, बेखौ दांग्रोमना नायनांगोन। नायनानै जोङो मोजां आखल आखुखौ दानो थाखाय नाजानांगोन। आरो फिसाफोर, जोंनि बे गोसोआव लुगैनाय होनना बुंनाय मोनसे बुस्थु दङ, लुबैनाय, इंराजियाव डिजायार होनना बुङो दै। दा लाइमोन टाइमाव मा होनना बुंदों, ओइ जे प्रफेसार जानो लुगैनाय, बियो गाज्रि नङा। बोले आङो मोजां डाक्टर जानो लुगैदों, बे गाज्रि नङा। मोजां राइटार जानो लुगैदों, बे गाज्रि नङा। नाथाय खायसे लुगैनाया मा दोङो, थबनो हाबा जानो लुगैनाय, मबाइल गेमखौ गेलेबाय थानो लुगैनाय, सिखर जाबाय थानो लुगैनाय, जेनरेट जाबाय थानो लुगैनाय, नंगौ नङा? आरो मा होनना बुंदों, ससियेल मिडिया ओइ बे माबायाव फेसबुकफोराव थाबाय थानो लुगैनाय, बेफोर जाबाय गाज्रि लुगैनाय। खायसे लुगैनाया गावनि गोरबोनिफ्राय फैयो आरो खायसे लुगैनायखौ मालायाबो सोनानै होयो। जेरैबायदि किसुमाना मा बुङो, ओइ आजिखालि बर' फिसाफोराबो गोबां ड्राग्स जाग्रा जाबायनो। खायसे हारिनि मानसिफोरा जोंनि फिसाफोरखौ ड्राग्स जाहोना धंस' खालामनो नागिरबाय आरो दा खायसे लुगैनाया जेबायदि ड्राग्स, ओइ खनसे जाना नायाखै मानो, खायसे लोगोफोरा बुङो, सिनाखि मानसि सिनाय मानसिफोरा बुङो, जाना नायाखै मानो, बिराद गाथावदोलै। बिराद मोजां मोनगोन दिनै। खनसे जानानै नाय, हामा मोनबा गारबानो जाबाय, हामा मोनबा गारबानो जाबाय। खननै जानानै नाय, गारबानो जाबाय। जेथिया थिथिया हामा मोनबा जानानै सों किमान बरिया। बेनिफ्राय किसुमान देरला सेंग्रा सिख्लाया मा सानोसै, अ थांना थानो सोबखौनो जाना नायनांगोन, जाना नायो दे मा बिदिनो खननैसो जागोन आरो हामा मोनबाथाय जाबगारगोन र', जिखुनु टाइमावनो गारगोन र'। बिगिना खनसे जानायावनो सेटेप जाखालाङो। ड्राग्सफोरखौ खनसे जाबाथाय गारनो हाया जालाङो फिसाफ्रा। थिग ओइ मबाइल गेमफोरा, मबाइल गेम नुवाखै? मबाइल गेम, बे मबाइल गेमफ्राबो बाय गेलेना नायनि र', थांनानै 2 घन्टा 3 घन्टा दसे गेलेनानै 4 घन्टा गाहाम मबाइल गेमाव गेलेनानै थायो। दा गतिके बेफोर जाबाय मबाइल गेमाबो एडिकसन, बेबो ड्राग्स गोदि बुस्थु आजिखालि। दा बेखायनो उनाव माजे जोङो खायसे लुगैनायखौ, बाराखि जानो लुगैनाय, बाराखि लोंनो लुगैनाय, बाराखि मबाइल थुनो लुगैनाय, बाराखि कार्टुन सार्टुन गेलेबाय थानो लुगैनाय, बेफोरखौ जों गारनांगौ। नङाबा नोङो बुंदों माजे खायसे लुगैनायखौ जों हमथानो हायाबा जों धंस' जाखागोन। आरो किसुमाना बुङो, नों मा जानो लुगैयोलै? डाक्टर जानो लुगैयो। मानो डाक्टर जानो लुगैयो? बेबो मोनसे बाथ्रा दै फिसाफोर। आं डाक्टर जागोन खालि आंनि न'नि थाखाय, हिनजावनि थाखाय, हौवानि थाखाय। बे गोदैजों मानसिया बारा देरहासार जानो हाया। जों ओरैबायदि थांखि लानांगोन, आं डाक्टर जागोन, निजाय न'खरनि लोगोसे हारिनि थाखाय, समाजनि थाखाय माबा मोनसे मावलांगोन, बेबायदि जोंनि थांखिया जानांगोन। अब्ला मानसि गेदेमा जानो हायो आरो बिनि मावनाया बिराद मोजां जायो। दा बेबायदिनो फिसाफोर जे मा होनना बुंदों, बेखायनो बुंदों माने गोसोखौ हमथानाय, गोसोखौ जों हमथानो हानांगोन। बेखौ बुंदों मा, सेल्फ कन्ट्रल होनना बुंदों। जेबायदि नोङो गारि गंसेखौ ब्रेक नङाबा जोङो सालायनो हागोन नामा? ब्रेक नङाबा गारिखौ सालायनो हागोन? ब्रेक नङाबा जों गारिखौ सालायनो हाया। आरो ब्रेक थानायखायनो गारिखौ तामान स्पिडआवबो जों सालायनो हायो, इस्सा मथे जों सालायनो हायो। मानोना जों ब्रेकआ मोजांखाय इस्सा मथे जों लाखिनो हायो बेखौ, इस्सा मथे लाखैबो खालामनो हायो जों बेखौ, आरो इस्सा मथे गोसाबो सालायनो हायो। बेबादिनो फिसाफोर, जाय सेंग्रा सिख्लाया गावनि लुगैनायफोरखौ हमथानो हायो, हाइ आं बाराखि जाया, बाराखि जाबा फरायनाया, हाइ आं बाराखि मबाइलखौ नाया, मबाइल नायबाय थाबा फरायनाया, हाइ आं बाराखि सेंग्राफोरजों रायज्लायबाय थाया, गोसोखौ हमथानो हाबाय, हाइ आं बाराखि सिख्लाफोरजों रायज्लायबाय थाया, गोसोखौ हमथाबाय, हाइ अमा संदोंबाबो आं बाराखि जाया, हा गोसोखौ हमथानो हाबाय। That is break. बेखौ बुंदों माखासे सेफटि डिभाइस होनना बुंदों। गावनि जिउखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामग्रा सेल्फ कन्ट्रला, गोसोखौ हमथानाया। जेरैबायदि ब्रेक, गारिनि ब्रेकआ जाबाय सेफटि डिभाइस, बियो खैफोदनिफ्राय हमथायो। ओइ सिट बेल्ट थायो एर'प्लेनाव गाखोबाबो, आरो बास माबा मा होनो कारफोराव गाखोबाबो सिट बेल्ट थायो। खाथामा लानांगौ बिखाखौ बुजानाय, थारमाने खैफोदनिफ्राय बियो जोंखौ होबथायो। मानसिनि जिउआवबो फिसाफोर सेल्फ कन्ट्रल, मानसिनि गोसोखौ बुंदों मा गारि बायदि, आरो मानसिनि लुगैनायखौ गारिनि इन्जिन बायदि होनना बुंदों, आरो गोसोखौ हमथानायखौ बुंदों मा ब्रेक बायदि। दा जुदि सोरबा फरायसाया जानो लुगैनायखौ हमथानाया आरो ख्लाब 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 एकदम बल फांगुरि जानायनि हान्दा, मबाइल नायनो लुगैनायखौ हमथानो हाया, रायलायबाय थानायखौ हमथानो हाया, बियो माब्लाबाबो जौगानो हाया। बे ब्रेक फेल जागोन साला बेटाया, बुजिबायना? ब्रेक गैयै गारिया जेरैबायदि धंस' जायो। आरो दिनैनो बुंनो हाखादों जाय गथ' गथायफोरा, फरायसाफोरा खांख्रिब बांख्रिब जासुला जासुलि, नाथाय सिरि सिरि आलु सेवनाय बायदि सेवजोबलाङो किसुमान फिसाफोरा। बेखायनो लोगो बायदि बिसोरजों रायलाय, बासा फिसा नोंसोर सानैल', नोंसोर सानैयानो सेरेब फाग्ला, हिनजाव फाग्ला, हौवा फाग्ला जाबा मा जागोन बासा फिसाफ्रा? हा आं थानायावनो मोजां फरायना ला बासा फिसाफोर, आं गाबोन दुबथे थांबा मा जागोन नोंसोरनि अबस्थाया? बेफोरखौ थारला बुंना।